नोंथांमोन आङो फेसबुकनि सोमोन्दै नोंथांमोननो खिन्थानो सानदों दि जोंना रिलावहाय कपिराइट फैयो नङा होमबा दा मोनसे गोदान आपडेट फैबावबाय आरोबाव फेसबुकाव आङो फेसबुकाव थांना खोन्थानि दा बेखौ माबोरैहाय सल्भ खालामनो नङा होमबा दा आङो आंनि प्रफाइलाव फैबाय आं दहायसो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों आं मालाबा मिउजिक होआ नाथाय दिनै मिउजिक होदों हो नोंथांमोननो आङो दिन्थिनि नैबेहाय इन्टारनेसनेल एयारपर्ट बेंगलर होननानै मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों नङा होमबा आं बाहाय मिउजिक आपल'ड खालामदों नाथाय बियो कपिराइट फैदों हो अब्लाबो दा बेखौ माबोरैहाय सल्भ खालामगोन बे प्रब्लेमखौ नङा होमबा दा बेनि थाखाय सिगां नैबे डासबर्डआव क्लिक खालामसै बिनिफ्राय जेनेबा बेथ' आपल'ड जाबाय नङा होमबा मोनसे गोदान आपडेट फैदों मनेटाइजेसनाव थांनांगोन आं नोंथांमोननो दिन्थिनि आं दहाय बेखौ शेयारबो खालामदों पस्ट खालामदों जाहाथे नोंथांमोनहा मिथियो मनेटाइजेसनाव फैबाय आं टुल्सआव फैनानै बाहाय फैबाय बिनिफ्राय नैबे कन्टेन्ट मनेटाइजेसनाव आर्निंआ गैथ्रा हो $8.88 दं नै दा नैफ्राय you have been invited to use licensed music with content monetization. Your reels can now earn money if you include eligible track from the Facebook audio library. बेखौ नोंथांमोनहा बुजिखाबाय नङा होमबा बाहाय क्लिक खालामोबा नाय जेनेबा आङो मिउजिक होनोबा मिउजिकआव क्लिक खालामबाय मिउजिकआव होनाय लोगो लोगोनिफ्राय नै रेभिनिउ शेयारिंनि मोनसे डलारनि सिम्बल दं नङा होमबा रेभिनिउ शेयारिंनि मोनफ्रोमबो मिउजिकआव दा बेखौ शेयार खालामनांगोन मिउजिक अनारजों गासिबावबो शेयारिंनि शेयार खालामोब्लासो माने बे रिल्सआवहाय बा मिउजिक लानायावहाय माबा फैनाय नङा आरोखि कपिराइट फैनाय नङा दा बेखौ बबेहाय चेक खालामगोन जेनेबा बाहायथ' नायनानै रेभिनिउ शेयारिं नुबाय नङा होमबा मोनफ्रोमबो मिउजिकआव नोंथांमोनावबो बिदि फैदों जानांगौ अब्लाबो बेहाय कपिराइट फैयो दा आङो आपल'ड खालामला जेबो आं बेक फैनोसै बिनिफ्राय नोंथांमोनहा बे बुस्थुखौ चेक खालामनो थाखाय बहाय थांनांगोन नोंथांमोनहा मिथिखागौ नङा होमबा दा नैबे फैदो थ्रि लाइनाव फैनानै क्रिएट सापर्टआव क्लिक खालाम सरि सापर्ट इनबक्सआव क्लिक खालामदो सापर्ट इनबक्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो इवार्ड एलार्टआव फैदो नै दानिया नायदो आंनिया मोननै फैनानै दं बे मोनसेयानो हा दानिया इउआर भिडिअ इन्टारनेसनेल एयारपर्ट बेंगलर बेनोमोन नङा होमबा 13 नभेम्बर 2024 दा बेखौ आं अपेन खालामसै हा अपेन खालामबा नुगोन नायदो इउआर भिडिअ हेज निउ आपडेट टु रिभिउ केस नाम्बार नुखाबाय फैयो हा दा बेखौ जोङो शेयार खालामनांसिगोन मिउजिक अनारजों दा भिडिअआथ' आपल'ड खालामखाबाय मिउजिकबो एड खालामबाय मालायनि फेसबुक लाइब्रेरिनिफ्राय दा बेखौ शेयार खालामाबाथ' लस जायो नङा होमबा डिलिट खालामोबा नैफ्राय नायबानो जाबाय this video is sharing at revenue with music right owner. The multiple rights owner request chance to you video because their music was detected. Your video will now. दा बेखौ आं शेयार खालामनांसिगोन हाय you are only sharing at revenue on this video. It does not affect your face or the ability to monetize. माने बे भिडिअआव जेसेबां इनकाम जागोन बेखौ मिउजिक अनारजों शेयार खालामबानो नोंनि पेज एबा प्रफाइलावहाय जेबो मनेटाइजेसनाव प्रब्लेम फैनाय नङा होननानै बाहाय लिरनाय दं नङा होमबा दानिया आं नारखोनानै नायनोसै कन्टिनिउ क्लिक खालामसै आं शेयार खालामसै हा नोंथांमोनहा शेयार खालामनो रोंना रोङाखै दिनैसिम गोदान आपडेटनि उनावहाय दा बेबायदि फैबाय शेयारिंआथ' आवगायनिफ्रायनो जायोमोन दानिया बाहाय लिरनाय दं बेखौ फरायबानो जाबाय आं बेखौ स्क्रिनशट लानानै होनोसै मा लिरनाय दं नोंथांमोनहा फरायदो नोंसोरनो जुदि बिदि फैयोबा दानिया कन्टिनिउ क्लिक खालामदो दानिया what would you like to do निफ्राय मोजां फरायबानो जाबाय ओमफ्राय बाहाय मोनथाम अपसन दं हो एक्सेप्ट रेभिनिउ शेयार साबमिट डिसपुट रिमुभ भिडिअ नों भिडिअखौ दाननोबो हायो जुदि शेयारिं खालाम गोसो गैयाबा दा मोनसे भिडिअखौ नोंसोरो मोसानानै मिउजिक होनायखौ डिलिट खालामबाय थानो नङा होमबा रायजोफोर दा बिनि थाखायनो बेखौ जोङो रेभिनिउखौ शेयार खालामनायानो माने थिग जासिगोन नङा होमबा बेनिखायनो शेयार खालामनांगोन नङाबा जोंहाथ' गावबागाव पार्सनेल मिउजिक गैया हिसाबै जों शेयार खालामनांगोन गुबुननि मिउजिकखौ लानानै जोङो मोसायोब्ला रिल्स बानायनानै होगारो नालाय नङा होमबा आं दा बेखौ भिडिअखौ रिमुभ खालामला आं दा नैबे एक्सेप्ट रेभिनिउ शेयाराव क्लिक खालामबाय बेनिफ्राय कन्टिनिउ क्लिक खालामसै
दानिया नायदो continue click खालामनानै accept update. Here's what this means. Your video will remain live with revenue sharing in place, and your page, profile, and your ability to monetize will otherwise not be affected. दा नायदो शेयार खालामोब्ला नोंनि पेज प्रफाइलावहाय जेबो एफेक्ट जानाय नङा आरोखि रेभिनिउखौ शेयार खालामबा दा आं बेनिखायनो बे मोनसेखौ शेयार खालामसै आंथ' माने मिउजिकखौ होनायानो जाखाया दा नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं बे मोनसे भिडिअआव मिउजिक होनायदोंमोन आरोखि दा आङो एक्सेप्टआव क्लिक खालामबानो बियो रेभिनिउआ शेयार जाबाय ओमफ्राय बे प्रफाइल बा पेजआव जेबो एफेक्ट जानाय नंला आरोखि दा आं एक्सेप्टआव सिम्पलि क्लिक खालामसै दानिया नायदो accepted the video update. Ad revenue sharing will continue to be applied to your video. नै फैबाय दा नोंथांमोना नैखौ फरायनोबा नैबे बिजनेस हेल्प सेन्टाराव माबा क्लिक खालामनानै माबा मोनसे बाहाय ओंखारबावगोन आं अपसन दा आं बेखौ नायलिया दा शेयारिं जाबाय आरोखि हा दा शेयार जाबाय नालाय आं नैबे क्ल'जआव क्लिक खालामसै आरोखि दा जेबो उसुबिदा गैला हा बे भिडिअआवहाय आंनि बे भिडिअआव मिथिबाय रायजोफोर दानिया बेहाय जेसेबांखिनि आर्निं जागोन बेयो मिउजिक अनारजों शेयार जासिगोन हा दा बेबायदि खालामनानै नोंथांमोनहा नोंनि आर्निंखौ स्टे खालामनो हायो आरोखि स्टेबल खालामनो हायो माने भिडिअखौ दानबाय थानांगौनि गोनांथि गैया जायो आरोखि नङाबा नोंथांमोनहा भिडिअखौ बेसे दाननो बेसे आपल'ड खालामनो मोनफ्रोमबो मिउजिकआवहाय फैखागोनखा मानो होननानै बुङोब्ला मोनफ्रोमबो मिउजिकआ साफा साफा अनार दंखायो नङा होमबा दा बेनिखायनो शेयारिं खालामनाया जोंनो इम्परटेन्ट दा बेखिनियानो नोंथांमोन थेंक इउ